हेलो सोनाफोर गिबियावनो मादैया नोंसोरखौ अननाय सिबिनायखौ जासिहरबाय दे रायजोफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अननानै साबस्क्राइबखौ खालामहरलायलायदो मादैनि भिडिअ'आथ' बिदिनोसै रायजोफोर न'खरनि संनाय जानाय बेनोसै खिन्थिहरनाय दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै नोंसोरनि सायाव आसा खालामो दे रायजोफोर बिदिब्ला मादैया भिडिअ'खौ स्टार्ट खालामलां दिनै नोंसोरबो दसेखिनिखौ मादैजों थाफानानै नायदोलाय दे रायजोफोर नै जोंहा ना सायलायबाय बिमादै उन्दैया नै नाया जोंना खबाव सारनानै मोननाय होननाया दाखालिनो बेनो नै फिसिनानै दोनदों बेखौ जानोसै फान्थावजों टेस्टि मागोनि जोंहा मागो स्पेसियेल खालामसै दे रायजोफोर एन्थाव लारुआ नै दा एसे दोनथ'बाय नालाय नै सासे संग्रि सुस्रांबाय रायजोफोर नाखौ एवबाय नै रायजोफोर जोंहा ना गोरि लदब जानोसै गिबियाव फान्थाव होसननोसै दे रायजोफोर जोंहा नै फान्थावखौ हाखांबाय सेने ब्राव सेवब्र' नुवाखै रायजोफोर जोंहा सारायसे फुरा गथा संनानै जानोसै मादैमोनहा आरामनो बिगुर लेबबाय गोथाव जानायनि खोबहाबना होनोसै आराम थरम होनोसै रायजोफोर नै जोंना फंबायनि होफैनाय ना दे सारनाय मागोनि बयनिबो बाहागिनो रानना हरदों ओरैनो नुनायाव एसे फिसासो नुदों खिन्थु सेरनैसो जागोन दाखालि सुनायाव बयबो बायनायाव बिदैया सेरनै जाजोबदों दे रायजोफोर अननानै होफैनाय जिनिसखौ जानोसैलाय जोङो गोथाव रायजोफोर माजों जानाय जायो फोरमायथ'नो हाथ'ला औ जायबा नुहुरलायनाय जानो थिनबाय जोंखौ मास्टार बाबुआ नाया गोदाबाय नै रायजोफोर दहाय बिमादै उन्दैया सायबाय नै दाना सारा दानबाय जोंना बेखौ दा जानाय जानाय नंला दे रायजोफोर दा जोंहा फान्थावजों नाजों संखाबायना हेलो लोगोफोर नै मादैया ओंखाम जानोसै मादैया ओंखाम जानो होननानै टेबिलाव जिरायबाय दे रायजोफोर नै मादैया आयो ना हमना फैग्राफा हनै सानै पापर भाजि लाबाय मादैया नै ना एवनाय लाबाय ना बाथोन लाबाय फान्थावजों नाजों लाबाय रायजोफोर जानोसै मादैया दाना दुगायहाय माबा दुगायहाय ना सारनायाव थांनानै नै दासो फैदों गथ'फोर ओरैबायदि बिसोर सानै मानसिया आंनि फिसाजोजों बिजायं हौवाजों ओरैबायदि जाबाय बिसोरो मादैया जागासिनो रायजोफोर नायलांबाय थादो जाखावनोसै फान्थाव ओंख्रिजों मादैया जाफैदो नै पुरा टेस्टि दे रायजोफोर ना बाथोन जाहो खानाय बैलाय मोनसेबो दं मोननोसैसो लुनाय नङा मोदोमा फुलायथां सानैजों फुलायथां मोदोमा फुलायथां रेसम Hả?
마미야. Lausa goedana frena. 마미야. 감사. 그래. 마미야 자 토하나. 마미야 사실은 마마든 스창거든지. 코보 탔네. 베드 필동 바운도. Öyle ikisi bir şey. 조사도 그러네. 실미야 안 오네. 그것도 밥이면 집에 마셔버리네 비면아. 글쎄 마셔보자 마음에 안 들어. 아이 저거 주산이 비면아 홈노 당등 날라. 비마 호파 당등 난 생등데. Alper güzel. Ha ne çıktı? Alper ring. 안 타온 그래야 그 덕다 내라 이제 버. 그도 있잖아. 너 하이니 퐁바이니 혼나이 나코. 다 사야 세라이스 펄 다문에 우산체. 그리고 나네. 마디하지 않지냐? 아, 이모. 나 팔자. 이상해서. 한 시야 봉신이 많이 떠야 이제 뻘. 방송 수증자 점수. 빠이게 이시나 물리가 보시래. 응? 빠이는 치느나? tao không nắm máy sát chụp ấy 하루로. ở đây ba đi úp phục được na bị phá rong mà 아하. thật सोरबाफोर जानोबा हमनानै लांफै रायजोफोर जोंनाव फारौआनो मेला दंथारो